2500 बोसोर सिगांनि बाथ्राफोरखौ जारिमिनखौ नायोब्ला जोङो राजा महाराजा बै रायजो सलायनाय राजा महिरंगनिफ्राय आरम्भ खालामनानै राजा इरागदावनि समसिमहालागै जोङो जि रायजो खुंदों बे रायजो खुंनायावबो जोङो बाथौ धोरोमखौ सिबिनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय थेवब्लाबो बै राजा महाराजानि दिनावनो गुलाय गुजाया जोंहा फैदोंमोन बाथौ धोरोमाव। राजा महाराजाफोरा धर्मान्तर जादोंमोन, धोरोम सोलायदोंमोन आरो बे धोरोम सोलायनायनि गेजेरजोंनो जोङो बर' माहारिया गावनि बाथौ धोरोमखौ माने बेले बेजे नुनानै सिरिबां सिबिनाय नुयैखाय गुबुन धोरोम आजावनानै लादोंमोन गोबाङानो। बिदिहाय बास्लायलांदों, गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायलांदों। बेनि बिराद गोलाव जारिमिन दङ, गोलाव जारिमिन दङ। जोङो राजा फोलेर, बर्मन फोलेर, पाल फोलेर मोनदों। बर्मन फोलेरनि सा 20 राजा, पाल फोलेरनि सा 7 राजा, बेनिफ्राय आहमफोरा गाग्लोबनायनि उनाव बर' राजाफ्रा सेरखाय बेरखाय जानानै माने माइबां कासपुराव रायजो खुंहैनायनि बाथ्रा, जोंनि उदालगुरि जिल्लायाव राजा धोलोमसुला बायदिया रायजो खुंफैनायनि बाथ्रा, बेफोरखौ जारिमिनाव फरायोब्ला जोङो मोनदाङो। बेवहायनो जोङो मोनसे सोंलु जायो जे बे बर्मन लिरनाय बर'नाव टाइटेल दंना गैया, पाल लिरनाय बर'नाव टाइटेल दंना गैया, चन्द्र टाइटेल लिरनाय बर'नाव दंना गैया। खोब सम्भब बर'नाव बर्मन टाइटेल गैया खोमा, पाल टाइटेलबो गैया होनदां, चन्द्र टाइटेल लिरनायबो गैया होनदां। दा बै समावनो राजा महाराजानि दिनाव मा खालामदोंमोन, धर्मान्तर जानानै बिमुंखौ सोलायदोंमोन। बिमुंखौ सोलायदोंमोन। हावरिया मेक्स होननाय बर' राजा सिकनाझाराव रायजो खुंदों, जारिमिनाव लिरनाय दङ। हावरिया मेक्सआ हारिया मण्डल लिरदों, बिमुं सोलायदों। राजा इरागदावा बिमुं सोलायनानै राजा गोविंद चन्द्र लिरदों। बिदिहाय बिमुं सोलायनाय जारिमिनाव जोङो फरायनो मोनो। बे जाहोना जाबाय मा, फ्राय 1000 बोसोरसो सिगां सोनाबनिफ्राय गौर काशी मिथिला माने काश्मीरफोरनिफ्राय आर्य मानसिया जोंनि आसामाव दावबायफैदोंमोन। आसामाव दावबायफैनानै बे समायना मिथिंगा महरखौ नुनानै बिसोरो थांफिननो गोसो जायासै। हासार गोनां हाखौ नुनानै बेहाय आबाद खालामनो बिसोरो बेहायनो रायजो जानायनि बाथ्राखौ सानबाय आरो लासै लासैनो गावसोरनि सोदोमस्रिखौ बेवहाय गायसननायनि बाथ्राखौ बिसोरो सानबाय। दा बिब्दिहायनो बिसोरो मा खालामबाय, बेवहाय थानो लाबाय, माने इसोर सिबिनाय, धोरोमनि थावनि बेफोरबायदि खालामनायनि बागै बिसोरो लासै लासै आगान सुरबाय। दा बिब्दिहायनो जोंनि बर' राजाया आर्य सिख्लाखौ हाबा खालामनो गोसो जाबाय। आर्य सिख्लाखौ बे हाबा खालामनो गोसो जानायाव आर्य सिख्लायाबो हाबा जानो माने राजि जाबाय, नाथाय गावनि धोरोमखौ फालिनो मोननांगोन होननानै सर्त होबाय। बर' राजायाबो माने बे खोथाखौ लाखिनानै आर्य सिख्लाखौ हाबा लाबाय। नाथाय उनाव शिबनि थानसालि गायसननो होबाय। शिबनि थानसालि गायसनबाय, राजाया शिबनि थानसालि लुबाय। लुनायनि उनाव दाना शिबखौ सोर फुजिगोन, संस्कृत मोन्थोर बर'फोरा रोङा, शिबखौ सिबिनो रोङा होनब्ला माने पुर'हित लेंहरनो गोनां जाबाय। पुर'हितफोरा फैबाय, फैनानै बिसोर मा जाबाय जे जोङो बर' रायजोआव बर'नि राजउलाफादाव शिबखौ जोङो सिबिनो हाया। मानो सिबिनो हाया, गासै मुवायानो सुवा। बर'फ्रा सबर, निसा, किरा, दानो, दैसु, म्लेस बिराद गाहाय हारि। दा बे गाहाय हारिनि मानसिफोरनि आखाइजों जोङो बिसोरनि बारि बागानाव थानाय बिबारजों जोङो जेबो फुजा खालामनो हाया। होनब्लालाय माथो राहा? राजाया राहा दिहुननो थिनबाय। पुर'हितफोरा ज' जानानै सावरायनानै
राहाखौ दिहुननानै होबाय मा राहा दिहुनना होखो मोनसेल' राहा दं बे जाबाय मा धर्मान्तर खालामनांगौ बर' राजाखौ धर्मान्तर खालाम धोरोम सोलायहोनांगौ थारमाने मा माने किरात फोलेरनिफ्राय बर' फोलेरनिफ्राय आपग्रेड खालामनानै कत्रिय बंशआव लांनांगौ बिदिहै बिराद गिदिर हिरण्यगर्भ यज्ञ होबाय गिदिर मोसौनि मुसुखा बानायबाय फिथ्लायनि सायाव सना लुबाय यज्ञ आहुति होनानै राजा फोलेरखौ मोसौनि खुगाजों हाबहोनानै खिथुजों ओंखारहोबाय बे दिननिफ्राय बर' बसुमतारी नार्जारी बाग्लारी नंलिया दिनैनिफ्राय बर्मन नोंसोरो शालस्तम्भ बर्मन भास्कर बर्मन त्यागसिं बर्मन सा 20 राजा फोलेरा बर्मन लिरबाय तद्रुप मा जादों पाल फोलेराबो बिदिनो धर्मान्तर जानानै पाल लिरदों राजा इरागदावाबो धर्मान्तर जानानै गोविंद चंद्र टाइटेलाव थाबथाहैदों दा बियो आं बुंनाय बाथ्रा नङा अम्बिका चरण चौधुरिया इंराजियाव बिराद मोजाङै बेनि सोमोन्दै लिरलांदों हारिया मण्डल हावरिया मेट्सनि सोमोन्दैबो लिरलांदों आर्य सिख्ला हाबा खालामनानै मा खालामदों रानिया बर'नि ओंखाम संनाय जाया ओंखाम संग्राखौ सेन्ट्रेल सोनाबनिफ्राय लाबोदों खामानि मावग्रा लाबोदों लासै लासै गोरों गोरा मानसि सोनानै बर'नि राजउलाफादाव संस्कृत राव प्रचलन खालामदों लासै लासै बियो असमिया रावाव दावगालांदों दा बिदिहाय नाय सदियायाव महामानिक'आ राजा महामानिक'आ जेब्ला रायजो खुंदोंमोन बेवहाय अनन्त कन्दनिखौ मा खालामदों रामायणखौ असमिया राव सोलायनो थुलुंगा होदों दा बिदिनो धर्मान्तर जादों दा जोङो बे धर्मान्तर जाबोनायखायनो बै राजा समनिफ्रायनो फोलेरफोरा हिन्दु सान्थौखौ बोजबनानै लाबाय जों माने आर्यफोराबो सानलायनानै बे इसोरफोरनि गेजेराव ब्रह्मा विष्णु महेश्वर बे साथाम इसोरनि गेजेराव बर'नि इसोरा सोर जागोन नायबाय नुबाय जे शिवानो बर'नि इसोर जागोन ब्रह्मा विष्णुआ हिन्दुनि इसोर जागोन मानो होनबा शिवा भानुरा निशा लायो बर'फ्राबो निशा लायो शिवा बर'नि इसोर दा बै दिननिफ्रायनो शिवा बाथौआ शिब आर्य धोरोमनि मानसिफ्रा बिदि फोसावबोनायावनो जोंनियाव शिवा बाथौआ शिब बे सानस्रिया जोंनियाव हाबफैबाय आरो बिब्दियैनो जोङो अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ सिबिनो गारनानै ब्रह्मा विष्णु महेश्वरनि 33 कौटि मोदायखौ सिबिबाय जों लासैनो माने बैसोरनि धनन्तरी बे तन्त्र मन्त्रनि अधिकारी धनन्तरी बे धनन्तरी ग्रुपआ तन्त्र मन्त्रखौ मोदाय दावदाय सिबिनायखौ होबाय बायलिंजोंनो फोरोंना होबाय बिदि फोरोंना होनानै जोङो फख्रि गिदिराव मोदाय थायो दंफां गिदिराव मोदाय थायो कुबेरनि बबेबा जे साना दोननायाव गासनब्ला उदै सायो मोदाय लुजानाय लाइजौलायाव लुजानानै उखुमाव थेबना दोननाय उनाव दाउ फारेव होनानै बाहेराव फुजा हैनाय बै सिस्टेमा फैबाय आरो बिनिफ्रायनो अन्धबिश्वासा जोंनाव फैदों खोमसि फोथायनाया किन्तु बर'नाव अन्धबिश्वास माने बे खोमसि फोथायनाया गैयामोन माने खोमसि फोथायनाया माखौ बुंदों जोङो दायना जुगुना फोथायनाय मोदाय दावदायखौ फोथायनाय बेयो जोंनाव हाबफैदों किन्तु बर'फोरनि गेजेराव बिदिहाय खोमसि फोथायनाय अन्धबिश्वासा गैयामोन जेब्ला जोङो हिन्दु धोरोमनि मानसिफोरनि बोसोन लानानै 33 कौटि मोदायजोखौ सिबिबाय बेनिफ्रायसो अन्धबिश्वासा जोंनाव खोमसि फोथायनाया जोंनाव हाबदों नङाब्ला जोंनियाव खोमसि फोथायनाय गैयामोन जोंनियाव अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय अबंगसाय आफा बोराइ बाथौआ स्वयं बे बिलाद लाथाखौ सोरजिनानै मानसि दुमसि सोरजिनानै हा दै बार अख्रां बेवहाय बे मोनबा मुवाजों गासै मुवा जिराद आरादखौ सोरजिनानै जोंनो धोरोम होदों आसार खान्थि होदों अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जोंना निराकार नाथाय बै समाव जोंहा सुजुनाय धोरोम बिजाब गैया जोंहा फोसावनाय गैया फोसाबनाय गैया जोङो हिन्दु धोरोमनि सान्थौजों देलिर नांनानै खाना नांनानै जों मा जाबाय आन्दायबाय जोङो बाव दुर्गा देवी मेथिग्रा जाबाय गणेश फुजा खालामग्रा जाबाय बेनिफ्राय जोङो मा बिश्वकर्मा फुजा खालामग्रा जाबाय
लोक्षि फुजिग्रा जाबाय मोदाय दावदायनि फारसे जोङो बांसिन भिर जाहैबाय आरो जों अबंगसे आफा बोराइ बाथौखौ बावगारनानै थाबाय बावगारनानै जोङो ज्राब थाबाय बे आर्यफोरनि पलिसिखा बियो आर्यफोरनि पलिसि माबायदि पलिसि गावसोर बोरै फुजा फाथाल होनानै बेहाय दान होनाय माइरं दैरं थाखा फैसा बोरै हालेवाबासिनो मोनजागोन बे बिसोरनि पलिसि इनडाइरेक्टलि हाल मावा खदाल मावा बिदि बोरै मोनजागोन बे पलिसिखौ बिसोरो जोंनि साधारन मानसिनि गेजेराव बाहायदों साधारन मानसिनि गेजेराव बाहायनानै जोंखौ आन्दायहोनानै दोनदों जायनि जाहोनाव जों एसेबां गोलाव पिरियड मा जादों हिन्दु सान्थौनि देबोर नांनानै जों आन्दायनानै जोंनियाव बाथौ धोरोमाव सिरिबाङै सिबिनाय गैलिया मानसिफ्रा स्कुला गोरों गोराया थाफानो बाबाय माने गारजा मोदाय होबाय दुब्लि बारियाव बबेबा थानसालियाव होबाय गथ' गथाय थांनो मोना हिनजाव मानसि थांनो मोना थांब्लाबो लावथि लानानै होखारहरो माने हौवाफोरनिल' बोराय मानसियाल' बेहाय थाहैगोन जाहैगोन लोंहैगोन नांलायगोन खमलायगोन बुलायना फैगोन गोरों गोराया लासै लासै दोरोदनानै बिदिनो नानानथा बैष्णबी धोरोम सोरबा माने सरनिया जालांबाय देका दास राभा बेफोरबायदि गुबुन गुबुन टाइटेल लिरनानै बास्लायलांबाय जोंनिया बे जारिमिना बुंदों जारिमिनाव बे बाथ्राखौ रोखायै मोननो हायो दा बिदिनो जोङो सेरखाय बेरखाय जानानै जोङो मा जाबाय लासै लासै जोङो गावनि हारिमु गावनि राव बेफोरखौ जों बावलांबाय गाननाय जोमनायखौ जों बावगारलांबाय बिदिहै जोङो दोरोदलांबाय आरो मोनसे समाव आर्यफोरनि मोनसे पलिसि दंमोन बे नाख्रेबनाय पलिसि जेरैखि जाया हारसा रावखौ बाहायजोबथारनांगौ लाथारनांगौ बे पलिसिमोन जों उन्दै समाव जों मोनदों नारसिननाय बायदि खालामो जाहोनाव मा जादोंमोन जोंनि रावखौ जों टाउन सहराव रायलायनो लाजिग्रा जाबायमोन जोंबो जों उन्दै समाव एसे फरायसा समाव बेखौ मोनदों इनडाइरेक्टलि बिसोरो गावसोरनि रावखौ इम्पज खालामबाय थादोंमोन आरो माने बर' रावा दुवान राव हारसा राव रायलायनांगौ नोंसोरबो असमिया गतिके बयबो हारसाखौ रायलायनांगौ बिदि दाबो नारसिनगासिनो दङ मुस्लिमफोरा हारसा रायलायनांगौ बा गुबुन गुबुन जातिफोरखौबो माने इनडाइरेक्टलि बर'खौबो इनडाइरेक्टलि नारसिनगासिनो दं दिनै बिटिसि एलेकायाव असमिया भाषाखौ नासयदों बेहाय अफिसियेल रावाव असमिया जानांगौ होननानै इनडाइरेक्टलि नारसिनहैगासिनो दङ बे गोदोनिफ्राय बे नारसिननाया फैदों आरो बिदिनो जोङो लासै लासै गावनि राव रायलायनायनिफ्राय जोङो दोरोददों दा बेवहाय जोङो कारनखौ नुबाय मोनथाम कारनजों जोङो मानसिफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायलांदों बे जाबाय मोनसेया एकालसारेशन माने एकालसारेशन मोनसे कालचार बे कालचारा जाबाय जों गाननाय जोमनाय गुबुननि हारिमु गाननाय जोमनाय बेखौ नाजावना लानानै लासै लासै गावनि हारिमुखौ बावगारनानै जोङो बै फारसे दोरोदलांनाय जोङो दखना गानला सारि गानबाय जोङो दखना गानला सुरिदार गानना सोलिबाय सारि फाननानै मोजां मोनबाय जोंहा आर'नाइखौ बेसेबां बाहायोमोन मोनसे समाव बिहु फालि बांसिन बाहायबाय बेफोरबायदि लासै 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 बैखौ मोजां मोनग्रा जाबाय गोसोआव हाबनानै थाबाय गावनि अरिजिनखौ जों बावगारलांबाय दा बिदि गाननाय जोमनाय एकालसारेशना नों जानाय हुदा संनाय हुदा जिरायनाय रायलायनाय बे एकालसारेशन सिस्टेमजों जोङो मा जादों कनभार्ट जादों बेलेग हारियाव जोङो गुस्लायलांदों बेदि मोनसेया जाबाय एसिमिलेट जानाय गोरोबनाय गुबुनजों एसिमिलेट जाहैनाय बे मा एक नाम्बाराव फैबाय जों गावनि बाथौ धोरोमखौ मोजां मोनाबालासिनो दोरोदना थांनानै फोसाबनो नाजायाखै जोङो बाथौ धोरोमा मोजां नङा होननानै सानना लानानै जोङो गुबुन धोरोमखौ जोङो नाजावना लाहैबाय दा नाजावना लानानै जोङो मा जाबाय बैसोरनि धोरोमनि हारिमुआ मा धोरोमजों हारिमुआ बिराद लोब्बा दङ दा बे लोब्बा दङब्ला बेवहाय नाय संकरी नाम धोरोमाव जोङो हाबनांगौ जानाय लोगो बैष्णबीयाव हाबनाय लानाय लोगो लोगो धुति गाननांबाय पान्जाबी शार्ट गाननांबाय बैसोरनि आदब खायदाजों जों सोलिनांबाय
धोरोम लानाय लोगो लोगो लासै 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 जों मा जाबाय टटेलि गावनि गाननाय जोमनाय जानाय हुदा रायलायनाय हुदा बुंनाय हुदा सोलिनाय हुदा बेखौ जों बावगारलांनानै मा जाबाय एसिमिलेट जानानै जोङो कमप्लिट गावखौ सोलायलांबाय लासै बिदि बे प्रक्रियाजोंबो मा जादों मुलुगाव जों बर' माहारियाल' नङा मुलुगाव गोबां हारियानो दिनै गोमालांनाय लामायाव थारमाने गावनि हारिनि एक्जिस्टेन्सखौ सिनायथिखौ लाखिनो हायै बिदि पर्यायाव दं आरो मोनसेया जाबाय बेयो डिजलिउसन डिजल्भ जानाय थारमाने मा होनो बेखौ जेरैहाय दैयाव संख्रि होबा गलियो सिनि होबा गलियो बिदि जानाय बे जाबाय मा पकेट एरियाफोर बायदियाव मा जायो मानसिफ्रा फासियो बाध्य जानानै बिसोरो मा जायो बै राव बै रायलायनाय धोरोम बेखौ लानो बाध्य जायो बिसोर पुरा टटेल चेन्ज जानानै बैसोरजों हाबनानै माबा जायो डिजल्भ जालाङो माने आवलिनानै बैसोरजों गोरोबफानानै बिसोरनि महर लानानै गुस्लायलाङो दा कालाइगाव एलेकायाव आं मोनसे गामियाव हाबदोंमोन मोनसे प्रजेक्टनि खामानियाव टेङाबारि बे टेङाबारि सिआरसिनि खोलाहानो सिआरसि न'नि खोलाहा मोनसे बर' गामि दंमोन बेहाय हाबहैदोंमोन दा बे गामिया कमप्लिटलि आं बे गामिखौ एसे बावगारबाय रावबो सासेबो बर' रोंलिया आरो बिसोरनि सिबिनायाबो बाथौ गैलियामोन बै समाव खबर लाब्ला जेबो गैलिया गाननाय जोमनायजों टाइटेलखौ खोनासंबानो मिथिगोन बर' बसुमतारी नार्जारी नाथाय कमप्लिटलि चेन्ज गाननाय जोमनाय सारि गानजोबनाय बिसोरनि जानाय थानाय हुदा न' लुनाय स्टाइलाबो बैसोरनि स्टाइलाव खारजोबबाय बिदि आरो जानाय लोंनाया जेनेबा जोंनि जानाय लोंनाय संनायनि हुदाया एसे आलादा बे मोनसे मोनसे हारिमुनि बाहागो जानाय लोंनायाबो संनाय हुदायाबो बिदि दा बेफोरखौ नागारलांनानै बैथिं खारनाय दा बिदि रायलायनानै आं बे एसे मिथिदोंमोन एसे बोराय सासे लोगो मोनदों बोराया बर'खौ रायलायनो रोङो बुंबाय जे जों एसे पकेट बायदि एरियायाव दङ सोरगिदिं हारसा गोजा जोंहा एसे कमिउनिकेसन गेप दा जोङो कमप्लिटलि ओंखायनो बिथिं जोङो गोरोबनानै थानो गोनां जाबाय थारमाने डिजल्भ जानो गोनां जाबाय आरो बिसोर लासैनो डिजल्भथिं थांगोन बिदि जाहैबाय बिदि पर्याय मोनसे फैदों दा बियो बेफोरबायदिहाय जोङो कनभार्ट जालांनानै बा गुस्लायलांनानै जोङो गोमालांनो गोनां जादों दा बर' थुनलाइ आफादाबो 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ दायामोनब्ला मा जागौमोन लं पिरियड बे राजानि आमोलाव मन्थ्रि फैनानै राजभाषाखौ गावसोरनिखौ संस्कृतनाव असमिया बाहायनायनि थाखायनो बर' रावा बै समाव लिं लेंगुवेजमोन लिंगा फांखामोन लिं लेंगुवेजमोन नर्थ इस्टनि आरो गुबुन हादोरजोंबो बियो बाहायजानाय मोनसे रावमोन नाथाय बे रावा मा जाबाय आर्यफ्रा फैनानै गावसोरनि रावखौ प्रचलन खालामबाय मन्थ्रिया गावसोरनि बिसोर सामलायबाय सलायबाय गोसोबायदि बर' राजाया जौयै बेदरै जादों लोंदों रंजादों दिन बारहोदों बिसोर लासैनो राव थुनलाइ बेफोरखौ गावसोरनि कब्जायाव लांजोबबाय बर' रावखौ जौगानो होआसै दा बिदिनो गुबुनारि राव बे बुंनो थाङोब्ला बिसोरथ' बिनि थागिबि नङा कनौजफोरनिफ्राय मिथिलाफोरनिफ्राय काश्मीरफोरनिफ्राय बे आर्यफोलेरनि मानसिफ्रा बे दावबायनानै थाफैनाय अरिजिन नङा खिन्थु बिसोरो साला बिराद बुद्धि गावसोरनि सोदोमस्रिखौ गायसननानै राव थुनलाइखौ मालायनाव जाबसिननानै गावसोरखौ बाहायनो नागिरो गावसोरो बाहायनो नाजाबोबाय थादों बे प्रक्रिया दाबो सोलिगासिनो दङ जायनि थाखाय बर'फोरा गावनानै आलादा रायजोनि खोथाखौ साननो बाध्य जादों बारे बारे संग्राम खालामनो गोनां जादों बे इस्युआ दिनैसिमबो सल्भ जायाखै बेफोर जाबाय मा इनडाइरेक्टलि राव थुनलाइ हारिमु बे फारसेथिं धोरोम बे फारसेथिं नाख्रेबनाय गादबनाय नारसिननाय बिदि राहाजों लांनायखायनो बिब्दि जाहैदों होनब्लाना दिनै दुलाराय बाथौ गौथुम बे आफादा दाजानायनि उनाव दिनै सारा आसाम नाङैनो बर' जाथिया मोखाङा जोंखांदों थारमाने मा इसोरखौ लोहाबनो इसोरनि फारसे साननो बे बाथ्राखौ
मोनदांनो हादों धोरोम बिजाब सुजुनाय लोगो लोगोनो धोरोम सान्थौफोरखौ फरायना मिथिनो हादों मिथिं दावथिंनि गेजेरजों मिथिनो हादों मिथिनानै जोङो मा खालामनो हादों गावनि गोसोफोरखौ फोसाबनो हादों फोथारनो हादों जों खौसे जानो हादों अनलायनो हादों सिबिलायनो हादों माने जोङो आर्य हारिमुनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमनि सान्थौ जोंनि आसारखान्थि हारिमुखौ आलादा थख' खालामनानै जों लांनो नांगोन